खुलुमबाय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। बे 116थि मागि पूर्णिमा आरो 17थि सुरुपथिथि प्रसाद संसदनि बोसोरसालिया जथुम्माया बेवहाय थांनाय 10 फेब्रुवारिनिफ्राय 11 12 गासै सानथामनि जग्गाहुति होनाय शास्त्र सावरायनाय आरो संसदनि बागै हायनाय जौनायनि बागै जि माखासे बिथिं बेनि बागै सावरायनानै जों बेवहाय खुंगासिनो दङ। दा गिबियाव जोङो बेवहाय सानथाम लादोंब्लाबो 10 फेब्रुवारियाव बेवहाय सोनाब बिजिनि आन्चलिक सुरुपथिथि प्रसाद संसदनि बोसोरसालिया जथुम्मा जादों आरो बिनिफ्राय मैया 11 फेब्रुवारि अक्ट'आव चिरां जिल्ला सुरुपथिथि प्रसाद संसदआ फुं बाहागोआव बिसोरो गावसोरनि संसदनि बागै गोबां माने बिथिङाव सावरायो। ओमफ्राय बिनि उनाव जोंनि सुरुपथिथि प्रसाद संसद सा सानजाया मैया बेलासिनिफ्राय हाबाफारियाव होनाय मथे 5 रिंगानिफ्राय जानांगौमोन, किन्तु जोङो बिनि आगोलनो एडभान्स माने जोङो बेवहाय जग्गाहुति होनाय बे हाबाफारिखौ लादों। जग्गाहुति होनायनि सिगां जोंनि मिरु संसदनि माखासे प्रसारक बिसोर बाबामोनखौ लानानै बेवहाय परमहंस शिबनारायण स्वामी एबा सत्य सनातन धर्मनि शास्त्रनि बागै जों बेहाय सावरायदों। ओमफ्राय बिनिफ्राय सावरायनायनि उनाव जों जग्ग होबाय। जग्ग होनायनि उनाव जोंहा सुरुपथिथि प्रसाद संसद सा सानजाया मोनसे बोसोरारि मोखां लाइसि दङ। बिनि मुङा जाबाय ज्योति स्वरूप। बे ज्योति स्वरूपखौ जोङो मोनाबिलिनि भक्त सभायाव जोंनि मिरु संसदनिनो शास्त्र नायक बिन'द चन्द्र ब्रह्म बाबानि आखाइजों बेखेवनानै होनाय जायो। आरो लोगोसेनो जोङो बे मालिपारानि जोहोलाव फोथाराव जों दा जेराव गसंनानै दङ बेवहाय जानाय बे मागि पूर्णिमा फोरबो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो मोनसे आत्मा परमात्मा मुंनि बिसम्बि जोङो बेवहाय सुजुनानै दिहुनदों। आरो बे बिसम्बिखौ जोङो सिगाङावनो हांख्रायनानै लाखानाय बिजिनि कलेजनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि बिबुंगिरि डक्टर कुसुम ब्रह्म मेडाम, बे मेडामनि आखाइजों जों बेखौ बेखेवदों। ओमफ्राय बिनिफ्राय मोनसे रायखांनो गोनां बाथ्राया जाबाय मा, जोंहा संसदआव सिगां समाव साफा सानैल' बेक्तिफोरखौ माने संसदआव हाबा मावनायनि थाखाय मोनसे गोगोम बिहोमा होनायनि थाखाय बिसोरखौ मान होनाय बा बरायनाय जादोंमोन। किन्तु बे बाराव जोङो खेबसेयैनो सा 25 जोंनि दैदेनगिरि प्रसारक मावथि आइ बाबामोनखौ माने बरायदों। आरो बे बरायनाय हाबाफारिया थांनाय मोनायाव जोङो गासै सा 11 आइ बाबामोनखौ जोङो मान बावनाय आरो बरायनाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। ओमफ्राय बिनिफ्राय दिनैबो जोङो फुङाव मावफुंबावगोन। दा दिनै फुंनिफ्रायनो अखण्ड जग्गजों लोगोसे जोंहा बेवहाय मेन पेन्डेलाव शास्त्र सावरायनाय हाबाफारिया जागायजेनबाय। आरो बे शास्त्र सावरायनाय हाबाफारिया जागायजेननायजों लोगोसे जों बेवहायनो थासारिखौ नायनानै आरोबाव जों फिन जोंनि जि मैयानिफ्राय मान बावनाय हाबाफारि बेखौ जों जागायफिनगोन। आरो बिनिफ्राय दिनै बेवहाय शास्त्र सावरायनायल' नङा, जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार बिथाङाबो फैगोन। आरो जायगानि माखासे दुलाराय बर' फरायसा आफाद, बिजिनि आन्चलिक कमिटि आरो बिनिफ्राय बिजिनि जिल्ला बर' साहित्य सभानि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङाबो बेवहाय बाहागो लानायनि बाथ्रा। आरो बिनि अनगायैबो गोबां जायगानि इन्टेलेक्सुयेल्सफोरा बेहाय फैगोन आरो बाहागो लाफैगोन। आरो दा आङो सानदों बेवहाय जोङो जि उद्देश्यखौ लानानै बे सानथामनि हाबाफारिजों जों बे मागि पूर्णिमा फोरबोखौ खुंदों, बियो माने एखेबारे मोजांथार नङाबाबो मथा मथि नांगौ बायदियै बे साक्सेसफुल जाबाय बा जासिगोन होननानै जों सानना लादों। आरो जिल्लाफोरनिफ्राय बेयाव बाहागो लानाय बेवहाय जिल्ला होननानै बुङोबा जोंहा जिल्ला संसदआ ओरै सोनाबनिफ्राय गसाइगाव जिल्ला, क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा जिल्ला, बोखावि बाक्सा जिल्ला, तामुलपुराव बेहाय दंफायो। आरो बिनिफ्राय उदालगुरि जिल्ला, सनितपुर जिल्ला, ओमफ्राय कामरुप मेट्र' गासै गंस्नि माने जिल्ला संसदनिफ्राय बेहाय जोंनि जि सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मनि भक्त आइ बाबामोनहा बाहागो लाफैदों।